Now this is a surprise. Why is Pramod Bora so a pride of Congress? Why is Pramod Bora being so childish? All the BTC, people of BTC have the right to conduct here, since there is no other program. We are not going to give up. Mr. Pramod Bora has to reconsider, or otherwise he has to give up the assembly. We will conduct the meeting. Because this is not Pramod Bora's property. It is illegal. Shukti mote illegal. It is ami keteo grohon koribo nware. BPF dol hisabe. जोंनि बे आसामनि गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गणेशगुरि साखाथियाव सासे सिख्लाखौ हारसिं फैबाय थानायाव स्कुटिखौ लाखिनानै माखासे सेंग्राफोरनि हानजाया मलेस्ट खालामदोंमोन बा जिनाहारि खालामनो नाजादोंमोन। दा बेनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे गोदान उदखारि आफाद बेनि सायावबो सावरायगोन। बेनि अनगायैबो जों सावरायगोन जोंहा बिटिसिनि बारग' CEM बा गाहाय खुंगिरि हाग्रा मोहिलारी बिथाङा बिटिआर ओनसोलाव इलेक्सन खालामनो नागिरनायखौ मा बुंखो बेखौबो जों सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन उदखारि आफाद। बे उदखारि आफादा मेघालयाव जोनोम जादोंमोन आरो बे गोदानै जोनोम जानाय उदखारिनि आफादनि मुङा जाबाय NLCN नेशनेल लिबारेशन काउन्सिल अफ नकाइडं। उनावहाय पुलिसा बेखौ खौरां मोनबाय। खौरां मोननानै बे उदखारि आफाद खुलिनायाव लोब्बा थानाय माखासे सुबुंफोरखौ गोबां मानसिफोरखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै सोंनाय फिननाय खालामनाया सोलिगासिनो दङ। आरो बे उदखारि आफादखौ खासि आरो जायन्तिया हिल्स रिजनाव बेखेवनाय जादोंमोन आरो बिसोरो हाग्रायाव दंहैगासिनो दंमोन। उनावहाय पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै आरो माखासे मुवा बेसादबो बोखांनो हादों बिसोरनिफ्राय, जेरै हाथियारफोर बोखांनो हादों आरो बिसोरनि केम्पखौबो सिलिंखार खालामनो हादों आरो बिसोरो बे उदखारि आफादखौ गोदानै बेखेवदोंमोन। दा बिसोरखौ एरेस्ट खालामबाय आरो गुबुन बे खामानियाव लोब्बा थानाय बा गोदानै उदखारि आफाद खुलिनायाव लोब्बा थानाय बिसोरखौबो नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। दा बायदिनो जोंनि बे सा सानजा भारताव गोबां उदखारि आफाद गोदान गोदान उदखारि आफाद जोनोम जाबाय थायो आरो माखासेफोरा हमजायो आरो माखासेफोरा हमजाया। थिग बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबां उदखारि आफाद जोनोम जाखांबाय आरो हमजाबाय। बेबायदिनो गोबां गुबुन गुबुन हारिनियाव जायो। अब्ला जियानो जादोला जों दा सावरायनोसै मोनसे मुगैथाव जाथाय। नैबे जाथाया जादों नैबे गुवाहाटी नोगोरमानि गणेशगुरि साखाथिनि BK टावारनि सिगाङाव। BK टावारनि सिगाङाव माखासे सेंग्राफोरा लामायाव हरनि समाव दंगासिनो दंमोन। बे समावनो सासे सिख्लाया गावनि स्कुटिजों थांबाय थानाय समाव बे सिख्लाखौ बिसोर सेंग्राफोरा हारसिंनानै खाबु लानानै लाखिनानै मलेस्ट खालामदोंमोन बा जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन बा दांलाय बिलिरलाय खालामनानै आथोनाय गाग्लोबदोंमोन। उनावहाय बे जाथायखौ पुलिसा खौरां मोनबाय आरो खौरां मोननानै जाथायसालियाव थांनायाव बा स्पटआव पुलिसा सहैनायाव सेंग्राफोरा खारलांजोबदोंमोन। नाथाय बेनि गेजेरावनो सासे सेंग्राखौ पुलिसा हमथा लाखिनो हादों। हमथा जानाय सेंग्रानि मुङा जाबाय ध्रुबज्योति दास। दा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामनानै गुबुन जाथायाव लोब्बा थानाय सेंग्राफोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। गोबां मुगैथाव जाथाय जोंनि बे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव साननि समावबो आरो हरनि समावबो सिख्लाफोरा रैखाथि गैला नामा? सिख्लाफोरखौ जेखे मेखेनो मलेस्ट खालामनाय, इनाय खालामनाय, सोरखौबा एकदमबारे एदावनाय, गोबां साननो गोनां बाथ्रा। दा बेनिखायनो जोंनि बे आसामावल' नङा जोंनि बे भारतावनो जिनाहारि खालामग्राफोरनि आयेनखौ गोरासिन खालामनांगौ। अदेबानि बिसोरखौ डाइरेक्ट फासिनि साजाखौ फोसावखानांगौ। जायफोरा जिनाहारि खालामनानै हमजायो बिसोरखौ डाइरेक्ट फासि होखानांगौ आंनि बायदिबा। नोंथांमोना मा सानो बेनि सायाव? जिनाहारि खालामग्राफोरखौ मा खालामनांगौ नोंथांमोननि बायदिब्ला? नैबे कमेन्ट बक्स दं, नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय। दा बे सिख्लाल' नङा, दाखालि बयबो ट्रेनावनो सासे आइजोखौनो जिनाहारि खालामदों। गथ' गोनांखा सासे आइजोखौनो जिनाहारि खालामदोंमोन ट्रेनावनो। आरो ट्रेनावल' नङा, गोबां बिदिनो गुबुन गुबुन बासफोरावबो जायो, मेट्र'फोरावबो जायो, बिदिनो गोबां जागासिनो दङ। अब्ला जों दा सावरायगोन जोंहा बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि बा बिटिसिनि बारग' CEM हाग्रा मोहिलारी बिथाङा बिटिआर ओनसोलाव इलेक्सन खालामनो नागिरनायखौ मा बुंखो? बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। प्रमोद बराय जितु उच्छेद কৰিবৰ কাৰণে নটিচ দিয়া আছে সেইটো আমি কনডেম কৰিছো আৰু য'ত য'ত উচ্ছেদৰ কাৰণে নটিচ দিছে তাতে আমি যাম। ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানক ধ্বংস কৰিবলৈ লৈছে নেকি প্ৰমোদে? সব খাব, প্ৰমোদে সব খাই শেষ কৰিব। দল হিচাপে দলটো মজবুত কৰিবৰ কাৰণে যিখিনি আলোচনা কৰিব লাগে সেইটো আলোচনা কৰিছে। ইয়াত বাদে আজিকালি যে BTC অঞ্চলত ইলেকশ্যন কৰিবৰ কাৰণে নটিচ দি আছে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে, সেইটো আমি কনডেম দিছো, কনডেমনেশ্যন কৰিছো। আৰু 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত চুক্তিমতে চবে থকাৰ অধিকাৰটো আছে। এই হিচাপত আমি সেই ইলেকশ্যন নটিচ দিয়াটো আমি কনডেম দিছো। আৰু আমি সোমবাৰৰ পৰা য'ত য'ত ইলেকশ্যন নটিচ দিছে তাতে
বিপিএফ দল হিচাপে আমি যাই পেলাই ৰাইজৰ লগত আলোচনা কৰি আহিম কি কাৰণত আপোনালোকক ইলেকশ্যন কৰিবৰ কাৰণে নটিচ দিছে এইটো ইলিগেল চুক্তিমতে ইলিগেল এইটো আমি কেতিয়াও গ্ৰহণ কৰিব নোৱাৰে বিপিএফ দল হিচাপে দেখা গৈছে যে মানে অসম জাতীয় পৰিষদৰ পৰা মানে যুটীয়া সম্পৰ্কে আপোনালোকৰ বিপিএফ দলত যোগদান কৰিছে কি ক'ব নাই আমাৰ দলত বহুতে যোগদান কৰি আছে আপোনালোকে চাওক অসম জাতীয় যুৱ কিবা পৰাও কৰিছে আৰু প্ৰাক্তন আপচু নেতাবিলাকো সোমাইছে মুঠতে আমাৰ দায়িত্ব আছে বিটিচিত ৰক্ষা কৰাটো সকলোৰে দায়িত্ব আজি সোমাইছে খুব ভাল লাগিছে আৰু সোমাব বহুত নেতা কৰ্মী আৰু আছে বিজেপিৰো আছে ইউপিপিএলৰো আছে আপচুৰো আছে এনেকুৱা বহুত কংগ্ৰেছৰো আছে সোমাব আৰু এনেকুৱা আমাৰ দলটো ভাল পাই পেলাই সোমোৱা অভাৱ নাই এতিয়া আমি সোমাই পেলাই ল'ম সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ লৈ পেলাইহে বিপিএফ দল সেইকাৰণে আমি একেলগে কাম কৰিব বিচাৰিম সেইটো নাই সেইটো অসমৰ চেম ছাৰে কি কৈছে কোৱা নাই মই একো নাজানো কিন্তু আমাৰ দলৰ কথাটো হ'ল সিদ্ধান্তটো হ'ল আজিৰ দিনত আমি কোনো কংগ্ৰেছৰ লগতো নাই বিজেপিৰ লগতো নাই আমি বিপিএফ দলে দুটা লোকসভা ওদালগুৰি আৰু কোকৰাঝাৰ দুটা লোকসভা বিপিএফে অকলে এমপিটো খেলিব বিগত 3 বছৰত 40টাৰো অধিক হাতী হত্যা আৰু 5টা গড় হত্যা মানাহ ৰাষ্ট্ৰীয় উদ্যানত কি ক'ব এইটোতো প্ৰমোদহে জানে প্ৰমোদৰ দিনত হৈছে এইটো প্ৰমোদে জানিব মই আৰু কি ক'ম প্ৰমোদে জানে প্ৰমোদৰ দিনত 3টা বছৰ হৈ গ'ল 3টা বছৰত 2টা এক্সট্ৰিমিষ্ট অৰ্গেনাইজেশ্যন খুলিছে এইটোকে শান্তি কয় নেকি শান্তি ক'ত আহিছে অশান্তিহে বেছি হৈ আছে আৰু প্ৰমোদৰ দিনত আজি একটা পিছত একটা বিটিচিটো ধ্বংস হ'বলৈ গৈ আছে সেইকাৰণে আমি সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ লিডাৰসকলক অনুৰোধ কৰিছো যে আমি বিটিচিটো বাচাব লাগিব বিটিচি বাচাৱাটো আমাৰ দায়িত্ব আৰু ওলাই আহক আমি একগোট হ'ব লাগিব বহুত জায়গাত দেখা গৈছে যে প্ৰমোদ বৰাই মানে উচ্ছেদ অভিযানৰ নোটিছ জাননী কৰিছে এইটো কৈছো মই প্ৰমোদ বৰাই যিটো উচ্ছেদ কৰিবৰ কাৰণে নটিচ দিয়া আছে সেইটো আমি কণ্ডেম কৰিছো আৰু য'ত উচ্ছেদৰ কাৰণে নটিচ দিছে তাতে আমি যাম বিপিএফ দল প্ৰমোদে চব খাব প্ৰমোদে চব খাই চেছ কৰিব नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ अब्ला दिनैनि माखासे फोसावनो गोनां खौरांफोरा बेखिनियानोमोन जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हायो गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि